खुलुमबाय, गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ आरो फिन बरायफिननाय थालायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। नैबे भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंसोरनो खोन्थागोन, जोङो आधार कार्डनि एड्रेस, नाम, जायगा, गामिनि नाम बेफोरखौ माबोरै चेन्ज खालामगोन। आं बेफोरखौ नोंसोरनो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। भिडिअआ जोबोद मोजां। सोरनाबा सोरनाबा नामफ्रा आधार कार्डआव गोरोन्थि थायो, बेफोरखौ नोंसोरो सुद्रायनानै चेन्ज खालामना लानो हागोन। जायगा, एड्रेसफोरखौबो गासैखौबो हाजोबगोन। नैबे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। फारसेनिफ्राय आङो नोंसोरनो मोजां क्लियारै खोन्थागोन। नोंसोर फारसेनिफ्राय जोबजासिम नायबानो जाबाय, स्किप खालामनाङा। स्किप खालामबा नोंसोरो बुजियाबो जानो हागौ। अब्ला भिडिअखौ जागायनोसै, भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। अब्ला नोङो आधार कार्डनि नाम, एड्रेसफोरखौ चेन्ज खालामनो थाखाय नोङो क्रम ब्राउजार एप्सखौ नोङो अपेन खालामबानो जाबाय। बयनिबो मबाइलाव क्रम ब्राउजार थायो। जाय जायफ्रा इन्टारनेट सालायो, मबाइल गिदिरफ्रावनो क्रम ब्राउजारा थायो। क्रम ब्राउजारजों जों गोबां अनलाइननि खामानि मावनो हायो। नोंसोरो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामदो। अब्ला आंबो अपेन खालामसै, नोंसोरबो खालामबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो, बेयाव सार्च टाइप नुदों, बेयाव नोंसोरो सार्च खालामबानो जाबाय, टाइप खालामबानो जाबाय UIDAI। बेफोरबायदि नोंसोरो सार्च खालामबानो जाबाय। सार्च खालामनायनि उनाव बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय, नै बेयाव बिनि वेबसाइटआ फैखाबाय। बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला नोङो बेयाव सायख'नांगौ, बेयाव नोङो बबे लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामगोन। नोंनि मोजांखौ नोङो खालामना लाबानो जाबाय। आं इंलिसखौ खालामगोन। बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। फारसेनिफ्राय नाय, बेयाव बेफोरबायदि फैगोन बिनि पेजआ। बेनिफ्राय नोङो नैबे खनानि थ्रि डटआव थुनानै होबानो जाबाय खनसे। बेनिफ्राय बेफोरबायदि पेज फैगोन। बेयाव नायबानो जाबाय, माइ आदार, माइ आदाराव खनसे थुनानै हो। अब्लाना बेफोरबायदि ओंखारगोन। बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो, आपडेट इउर आदार, बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। मोजाङै नायबानो जाबाय नोंसोरो, मोजाङै नायनानै बानायलांबानो जाबाय। बेनिफ्राय नोंसोरो एसे गोजौआव थांबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो, update address in your Aadhaar। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय गाहायाव, नोंसोरो बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेयाव नोंसोरो नायबानो जाबाय, बेयाव नोंसोरो लगइन अपसन नुदों। बे लगइन अपसनाव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय फारसेनिफ्राय नाय, बेयाव दङ इन्टार आदार। बेनिफ्राय नैबे खेबसाखौ बे इन्टार एपाव खेबसेयाव होबानो जाबाय। अब्ला आं होनोसै, नोंसोरबो होबानो जाबाय। गोजौआव नोंसोरो आधार नाम्बारखौ होदो, गाहायाव बिनिफ्राय खेबसाखौ होबानो जाबाय। अब्ला आङो गोजौआव आधार कार्ड नाम्बारखौ होबाय, बिनिफ्राय नैबे खेबसाखौ बे खेबसेयाव होबाय। बिनिफ्राय आङो दा सेन्ड अटिपिआव थुगोन। सेन्ड अटिपिआव थुनाय लोगो लोगो नोंनि आधार कार्डजों लिंक जाखानाय मबाइल नाम्बाराव अटिपि नाम्बार थांगोन। बे अटिपि नाम्बारखौ नैबे इन्टार अटिपिआव होबानो जाबाय। अब्ला नोंसोरबो थुदो, आंबो थुनोसै। फारसेनिफ्राय मोजां नायनानै बानायबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव अटिपि नाम्बार थांगोन, बे अटिपि नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय। अब्ला आंबो होनोसै, नोंसोरबो होदो। अब्ला आङो बेयाव अटिपि नाम्बारखौ होबाय। बिनि उनाव बेयाव आं लगइनाव थुनोसै, नोंसोरबो लगइनाव थुबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि जागोन। मोजाङै नायबानो जाबाय नोंसोरो, फारसेनिफ्राय खालामबानो जाबाय। भिडिअखौ नायै नायै, स्किप खालामनाङा, नङाबा बुजिनाय नङा नोंसोरो। बेयाव नाय, बेयाव ओंखारफैबाय। नोंसोर गोजौआव नाय, बियो आंनि लग'। बेयाव थुबाथाय आंनि आधार कार्डआ ओंखारगोन। नोंसोर नायबानो जाबाय, बियो आंनि आधार कार्ड, बेयाव नुजाफैबाय। बेनिफ्राय नोंसोरो गावबागावनि आधार कार्डआव गोरोन्थि जानाय नेम, एड्रेसफोरखौ चेन्ज खालामनो थाखाय नोंसोरो नैबेयाव अपसन दंखायो, name, gender, date of birth and address update। बेयाव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय, आपडेट आधार अनलाइन, नोंसोरो गोजौआव थुबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय नोंसोर, बेयाव बोखोबानो जाबाय बेखौ। गाहायाव दङ नै प्रसिड टु आपडेट आधार, बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नायबानो जाबाय नोङो, बेयाव दङ नेम, नेमखौबो नों चेन्ज खालामनो हागोन, डेट अफ बार्थखौबो चेन्ज खालामनो हागोन, बिनिफ्राय जेन्डार, जेन्डारखौबो चेन्ज खालामनो हागोन, एड्रेस, नोंनि जायगा, नोंनि गामिफोरखौ नोङो बेयाव चेन्ज खालामनो हागोन। अब्ला आङो दा आंनिखौ आं नाम चेन्ज खालामनो गोनां दं। आं दा आंनिखौ नामखौ चेन्ज खालामगोन। अब्ला आङो बे नामाव खनसे टिक मार्क होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय प्रसिड टु आपडेट आधार। बेयाव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय गाहायनि अपसनाव। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नायबानो जाबाय, बेयाव नोंनि कारेन्ट नेमा फैखागोन, नोंनि अरिजिनेल नाम मा दङ आधार कार्डआव बेयाव नुजाफैगोन। बिनिफ्राय नोंसोरो बेयाव नायबानो जाबाय, फारसेनिफ्राय आं नोंसोरनो खोन्थालांजोबगोन। बेयाव दङ डिटेल्स टु बि आपडेट। बेयाव नोंसोर नायबानो जाबाय, बेयाव नोंसोरो निउ नाम दङ। बेयाव निउ नेमाव नोंसोरो नोंनि नामखौ नोंसोरो बेयाव लिरबानो जाबाय गोदान दोनगोनखौ। बिनिफ्राय बेयावबो बेखौनो सेम टु सेम लिरबानो जाबाय, गोदान दोनगोन नामखौ बेयाव लिरबानो जाबाय। अब्ला नोंसोरबो लिरदो, आंबो लिरनोसै। अब्ला नायदो, बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो बे गाहायाव नुदों मेनुवेल आपल'ड। बेयाव नोंसोरो टिक मार्क होदो खनसे। बिनिफ्राय बेयाव दङ select valid supporting document type. बेयाव नोंसोर खनसे क्लिक खालामबानो जाबाय, थुनानै होबानो जाबाय। बेयाव नोङो मोनसे डकुमेन्टखौ नोङो सेलेक्ट खालामनानै होनांगौ। अब्ला आङो बेयाव पान कार्डखौ होगोन, नोंसोरबो मोनसे डकुमेन्ट सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय। गोबां अपसन ओंखारगोन बेयाव। बिनिफ्राय आङो पान कार्डखौ होनोसै। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नोंसोरो अकेआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नायबानो जाबाय, बेयाव दङ view details and upload document. बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय गाहायाव। बेयाव खनसे थुबाथाय नोंनियाव नायबानो जाबाय कन्टिनिउ टु आपल'ड। बेयाव नोंनि डकुमेन्टखौ बेयाव आपल'ड खालामनांगौ। पान कार्डखौ नों बबे डकुमेन्टखौ नों सेलेक्ट खालामदोंमोन बेखौ नोंसोरो आपल'ड खालामबानो जाबाय। अब्ला आङो कन्टिनिउ टु आपल'ड बेयाव खनसे थुनानै होगोन आङो। अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन, नोंनि फाइलाव लांगोन, नोंनि मेम'रियाव नोङो बै एमएस फट'खौ नों बेयाव सेलेक्ट खालामना लाबोबानो जाबाय। आं दा पान कार्डखौ खालामदों नालाय आङो दा पान कार्डखौ बेयाव होनांसिगोन। अब्ला आङो फाइलाव लांनोसै। बेनिफ्राय आं आंनि पान कार्डखौ सेलेक्ट खालामबाय। बेयाव नायबानो जाबाय, बेयाव ल'डिं जादों, प्रसेसिं जादों। बेयाव नोंनि पान कार्डआ नुजाफैगोन। बेनिफ्राय नोंसोरो नायबानो जाबाय, फारसेनिफ्राय मोजां नायजोब। बेयाव गाहायाव दङ नोंसोरो नेक्स्टआव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय नाय दसे नेथ' नायदो। अब्ला बेयाव नोंनि नामा ओंखारबाय। बिनिफ्राय नोङो बेयाव एडिट आपडेट नेमाव नोङो सोलायनोबो हागोन, सोलायफिननो दंबा। बेखौ होखांनाय लोगो लोगो नोंसोर गाहायाव नुगोन, बेयाव नायबानो जाबाय। नोंसोरो बेयाव टिक मार्क होबानो जाबाय। मोननैयावबो होनांगोन दै, बेयाव मोननैयावबो टिक मार्क होबानो जाबाय नोंसोरो। बिनि उनाव नोंसोरो नेक्स्टआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला आं होनोसै, नोंसोरबो बेयाव टिक मार्क होदो, मोननैयावबो हो टिक मार्क। बिनि उनाव नेक्स्टआव थुनानै होदो। अब्ला बेनि पेजआ बेफोरबायदि गेवना फैगोन। दा बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो, बेयाव नोंसोर टिक मार्क होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोर बेयाव नुदों मेक पेमेन्ट, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। मेक पेमेन्टआव नोंसोरो नाम कारेक्सन खालामनायाव नोंसोरो एड्रेस कारेक्सन खालामनायफ्राव आधार कार्डनिखौ नोंसोरो 50 पेमेन्ट खालामनानै होनांगोन, 50 थाखा लायो। बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो भिडिअखौ। बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। नोङो पेमेन्ट खालामनो थाखाय बेयाव नायबानो जाबाय। बेयाव दङ क्रेडिट कार्ड दङ, डेबिट कार्ड दं, वयलेट दङ, नेट बेंकिं दङ, UPI ID, Paytm. नोंसोरो गोसोबायदि नोंसोरो पेमेन्टखौ खालामनानै नोंसोर कारेक्सन खालामनो हागोन। बेयाव 50 थाखा लायो। नोंसोरबो गोसोबायदि खालामदो। पेमेन्ट खालामखांनायनि उनाव नायबानो जाबाय। अब्ला आंबो खालामसै, नोंसोरबो खालामबानो जाबाय। अब्ला आंना साक्सेस जाबाय। आङो पेमेन्ट खालामबा बेयाव लेखा मोनगोन, बे लेखाखौ डाउनलड खालामना लानोसै आङो। नोंसोरबो डाउनलड खालामना लाबानो जाबाय आरो लोगोसे स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय। बे लेखाजोंनो जोङो नायफिननो हागोन आधार कार्डखौ उनाव। आरो लोगोसे नोंसोरो जायफ्रा डाउनलड खालामनो रोङा आधार कार्डखौ, नोंसोरो आंनि भिडिअ अलरेडि खालामना दोनखादों, बेखौ नायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोरो आधार कार्डखौ डाउनलड खालामफिननानै लाबानो जाबाय। बियो दानो जाया, बियो सप्तासे लायो। सप्तासेनि उनाव नोंनि पस्ट अफिसाव सफैगोन, बिनि उनाव नोंसोरो मोननो हागोन। आरो लोगोसे नोंसोरो मबाइलाव डाउनलड खालामबाबो मोननो हासिगोन। अब्ला आङो नोंथांमोननो बेसेबांखौनो लाबोबाय भिडिअखौ। भिडिअआ गोलावद्राय जाबाय, आं नङाबा बेयावनो बेलेग भिडिअबो दाजाबदेरनानै लाबोनो नागिरदोंमोन। बिनिफ्राय भिडिअआ गोलावद्राय जाबाय। उननि भिडिअ नोंसोर नायबानो जाबाय। गोबां मानसिया कमेन्ट खालामदों, आं नोंसोरनि कमेन्टफोरखौ रिप्लाय हरो। जायफ्रा बुजिया, जायफ्रा माबा मोनसे सोंनांगौ दङ, कमेन्टआव हरबानो जाबाय। आं बेयावनो आं फंनैसो खोथा बुंनि, जायफ्रा आधार कार्डजों मबाइल नाम्बारजों लिंक खालामनो गोसो जानानै दङ, आं बेखौ भिडिअ लाबोगोन। नोंसोर भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय। बेफोरबायदि मोजां मोजां भिडिअ आंहा हगारनो गोनां गोबां दङ, नोंसोर मोनलांबाय थागोन। बेफोरबायदिनो भिडिअ नोंसोरो मोनबाय थानो थाखाय साबस्क्राइब खालामदो गोदानब्ला, आरो गोजामबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। माबाफोर बुजियाखैबा सोंहरनो हागोन। गासै नायगिरिफोरखौनो आङो खावलायहरबाय। अब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै। Thank you भिडिअखौ फुल नायजोबनायनि थाखाय।